YouTube channel and जों दा सरि आं ससियेल मेलाव लानाय जाबाय आं मिथियाखैमोन भुटान फैगोन होननानै बाट दा आङो भुटान थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादों आरो न' लेट्स गो लोगोआ लंपेन्ट गस्ला बायनो फैदों लोगोफोर तामुलपुर हाथायाव थांदोंमोन बाट इयाव जेबो पसन्द जादिया मेगना ओमफ्राय दा भुटान फैगासिनो दङ जों मायाव गेरेजाव थांगोन न' भुटान गेरेजाव नायलांबाय थादों लोगोफोर खिथिलांगासिनो दं फारसेनिफ्राय Rahul Gandhi, welcome to my another vlogging. Nailang dulu logoper. Hari sekali. Nah, dia logoper nazara ke jas समायना खा लोगोफोर. बुंनोनो नाङा लोगोफोर. Wey, yo girl. Oh bye, nơi có ca đến xin YouTube bay gần, YouTube bay gần đến xin. Đây, còn giờ lên lên. Bye. Oh bye, maro muje maro. Hey, YouTube bay gần đến xin. Bye, yo. Wah, santai ini. Bisa kan? Wah, ini gimana? Lusa. Ini nama CNS Live Vlogger. CNS Live Vlogger. Yes. Andi file lagi bervideo. Andi. Itu lagi bervideo. Eleven, agro number 5 lagi bridging agro number 11 eleven bridging 5 lagi bridging ser orang bridging 5 lagi bridging video yang bisa nangalo sulit ber Nailang deh logoper, ma baynay jayo khilanggasino dong pari. Darangga dolong mountain lagi berjeng Darangga dolong. Para drive gelau nunga Darangga dolong abe. Kali di dalam bayanan. Baiklah, ini manual musarinya. Sana semua. Mình phi vé nó dày là vừa. Đây sẹo. Oi, ini juga kuncu. Lagi dulu nih. Cepat kan cu. Kan lang lagi dah bang. Ay, kita bersama manusia kemudian saja. Sisi kang demen ya. Ada sudah? Sudah. Moनफैबाय वे लोगोफोर जि बुस्थुखौ लांफैदों नोंथांमोना नुगोन बिदि लांगासिनो दं आं ओइ लोगोफोर मा सक होनोबा सक मोनफैबाय हाथायसो नामा हाथायना सक मिथियाथ' मा जायगा उनाव सक
मालाय मा दलं इयो मा दलं आंनो मिथिलाय लाङा मा दलं होनो नायदो थेवबो साबसक्राइबारफोर बिदि जानानै मा खालामनो ओरैनो भुटान गिदिङो ओमफ्राय बे भुटान गिदिंनाय इयाव हाबदोंमोन ओमफ्राय केन गंब्रै ओमफ्राय केन गंब्रै आरो बियार हाबला इयाव हाबला tamam teman fish ya fish tamam lah ya fish lah dari dekat juga semua kak oh bah marung aja marung aha hai mana bawa oh mana chicken chili nih bang मोनफैबाय जोङो मोनफैबाय नायलांदो लोगोफोर मा बायनाय जायो नंगौ नङा यो गें यो माखो बे ब्लगारफोरा इदि सिरि खालामबा मा जानो देलाय जि लांफैदो नायलांफैदो आरो साबसक्राइबारफोरा नायलांदोसै जि गस्ला बायनो बायो फायथोसै बायनो जों खिथिलांबाय थानोसै नामा इउटुब चेनेल नामा इउटुब चेनेल नामा CNS लाइफ ब्लगार बेसेबां साबसक्राइबार दासो गोदानब्रा ओइ नै लोगोफोर मा बायनो भुटानाव हो सन्था लांनो सोरबा जन्था लांनो आया फैसा थानोबा लाना थांनो हागौमोन दं जन्थाफोरखौ नायलाय लोगोफोर जन्थाफोरा लाना थांनांगौमोन जन्थाफोरखौ फैसा थानो फैसाबो लाबोनो रोंदिया बायलांनो बेलेग निउस बायफादो mana dia bra oh भाई fokus जायाखै एर'कट ओइ बारा मोजां नायाखै दुकानदार नहीं है वो उस तरफ ओइ फिसा माल दोंसोयो अमा गो बिमा बिफा दं खोमालै ओमफ्राय इसोरखौ ओंखाम जानो थांदोब्रा फै नै रकटफोरा फै नै ओरैबायसा लोगोफोर जागाया दिन लाना फैनांगौमोनलै गारिखौ बेयाव दोनदों युगफोरा जोंनियालाय ना गैयानो दङ माथो खालि हमारा ये गेले मा लांनो गर्ल्सफोरनिसो दों इयाव गर्ल्सफोर जा सिङाव दोङो जों सिङाव सिङाव बहुत दखान दङ थ' बे थ' नागिरनानै मोनाखै र' लोगोफोर जोंनि चइसनि ड्रेस इयाव गालांगोन आरो गारिखौ फाग्ला बायदि mari deh mari mati oi ma kagak hitarley oi थांलायनोसै बेलेग दखानाव नङा 12 थाखा खामफोर जानांगौलै थौबाय था मायाव 12 थाखा खाम जानोफोर थांदों खोमालै मोजां सला नङा खाम बन्द खाम जानो थांदोंब्रा भुटान फार्स्ट गेटआलागै थांगासिनो दोङो जोङो फार्स्ट गेटआलागै नायना फैनोसै थाबायनो भुटान फार्स्ट गेट न भुटान फार्स्ट गेटआव थांगोन जों फार्स्ट गेट 100 रुपिस आइदि सेट एन्टार गेट ओइ 100 रुपिस दिहुनदों नै ओइ नैयाव नायनो नामा जुथा गथ'साफोरनि ओइयाव नै आदानि गार्लफ्रेन्ड नांगौ नालाय दे ना दा आंनो गार्लफ्रेन्ड लाबा हाराम जायो रावखौनो नाय दिसिगार ओइ इमाव सिनखौ आफानाव नहीं करना नोंसोर मा सिन्था खालामदों न' जों भुटान फार्स्ट गेटखौ खिथिगोन ना जों फार्स्ट गेटखौ खिथिगोन नों आंनि चेनेलखौल' सरि नोंसोर आंनि चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनांगौ एन्ड लाइक एन्ड शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बहुत मोजां हेन्डसाम सेंग्राफोर नुगोन आंनि चेनेलाव
Last tipping खालामबाय last tipping खालामबाय नुगोन बहुत हेन्डसाम मेजाम आंसो महर गैयालै थै होलायदो नै आदाया हेलमेट मास्टार होनो इखो yo guys yo geng Chris Mayo Chris hei master mana nama đây gì nhỉ Durga đây ạ đây mana deh yo geng yo hei Bhutan fast gate kau baik nih lang deh kau खाथियाव खिथिगासिनो दं खाथियाव नै थालायाव फुल ट्राक गारि गेजेर गेजेर थाबायगासिनो दङ जों दा नङा मा नैगो ट्राक गारि गेजेर गेजेर नै लोगोफोर ओरैबायसा गोदै भुटान फार्स्ट गेटआलागै थांनो हागोन होननाय थाबायनानै आथिं रौबाय माथो न' आथिं रौबायना रेवाखै नोंखो नै साखाफोरा जि गोदोर गोदोर नै मा होनगोन आरो बहुत दाम जाबावनाय गंसे दोङो होननाय आरो ओइ बाबारे जाबावनाय ट्राक सालायो होनलायनाय आरो नामा ओइ नै यो गें फार्स्ट टाइम माथे भुटान फार्स्ट गेट मोनबाय जोङो थांनोनो आथिं गालै कर'नानि माबा गानना दङ न' ओइ गारियाबो इदिनो खानाय कालारखौ अरेन्ज कालारनि ओइ थांनो मोनला इनिफ्राय थांफिनसै न'थिं गिदिंनानै बेहालागैनो फैबाय जोङो फार्स्ट गेट भुटान फार्स्ट गेट दरजा गेट मारिजोबनाय हाबनो हाला जों इजा नङा माथो होनबावनो आरो दुर्गा बाइकआव नायावहाय नै हाला जों लोगोफोर इनिफ्राय खिथिनो जिखिनि खिथिनो गोनां जों खिथिबाय बास थांफिनसै आरो भुटान फार्स्ट गेट सान्दुं गोसाथार थाबायगासिनो दोङो नै गोदाव सोरावनो न' गोदाव सोराव थाबायगासिनो दोङो जों गोदाव सोराव दखानफोरानो गासैबो खुलियाखै बन्द'नि आइ मिन कर'नानि थाखाय इमान गोजान थाबायनो दंबावदोंमोन जोङो थांनायाव माबा नांदोंमोन फायनायाव बया गोजान मा खारजों लियो दखानफोरानो खुलिजोबाखैलै भुटान द्राइभर नङा जों भुटान हाबाखै जोंनि इन्डियावनो दोङो जोङो बास माबे कहा किधर ओ भाई ini kala baba दोङो kala बाबाफोरलै ओइ kala baba दोङो इनो गरगन जाना नुदों kala baba दोङो नुनाय नङालै आंनि साबस्क्राइबारफोरा नुनायबा मोजां जागौमोन न' माबा फांसन जानांगौमोन थांनो दिनैनिफ्राय माबा नङामोन रासुजा जेबो जायाखै जाम्बुर गैयाब्रा जेबो गैया जेबो गोजानालाय तरुननिया मारै जादोंबा मिथिया न' जानांगौमोनब्रा कर'ना गैलामोन न' गैला देग्लाय ओरैनो थांबाय मकेल 2020 मकेल डेन्जार सान्दुं गोसा बाप्पारे जाब्रा जा बे लांजोबगोन न' लाइन साइनथ' गैया जागोन ना लांजोबगोन दखानखौनो उथायनानै गड्डा मोखांफोरा खामसिव जाजोब्बायलै सान्दुं गोसाथार भुटानाव ड्रेस लांफैदो लोगोफोर ड्रेस नायनोसै दखान गिदिंनानै मा जायो ओयाव दखान नुबा ना बै जेराव दखान नुयियावनो सोंहैदांब्रा जेराव सोंहैयो ओ भाई उधर जेरै मेरे आपको गस्ला बायनोसै नै आदाया जोंनिया नायनो र' गांसेसो न' नै इयाव नायनायदो नैयाव फोरलै दखाना उधर इयाव नायनोसै इयाव नै राहुल नैयाव नायलायबाय मा होनदों आदाखौ जबाय नेंनानै जना दोङो जा आदाया बहुद मोजाङै बास जों दा दखानाव माल बायना हाबनोसै जोङो नायनोसै मा लानाय जायो
नायलांबाय थादो खिथिलाङो जि बुस्थु बायनो फैदो जों इखो लांबाथाय खिथिनोसै लाङोबाथ' ओरैनो फायनाय जाबाय जोङो दे नायलांदो खिथिलांसै मोजां मोजां बुस्थु दङ ना नायदो बारा माल गैयालै दङ आं पसन्दखौनो जायाखै मोनसेबो দোকান আজি কি বন্ধ নেকি বন্ধ সদায় বন্ধ ইয়াতে বজাৰ কেতিয়া হয় বজাৰ বজাৰ নহয় এতিয়া নহয় ন গেট খোলা থাকে এতিয়া খুলিহে এইটো দেখোচোন ও মাই গড টুৰুলা Turula. सिख्ला मोजां दुम दं सिख्ला नाय Sikla जालाय नों मा सिख्ला सिख्लि दङ इयावलाय गानदोल' apa नङा सिख्लायाबो सेंग्राफोरनि गानो सेंग्राफोराबो सिख्लाफोरनि नैखौ मोजां नुदोंलै नैखौ नै इयाल' थादेरनायखौ नायनि नैखौ मोजां दुम दं गुजराती देखने तो पहले ओ हिप हप गलालै सों बेसां दामफोरा नङाब्रा नायदो मा मोनसेखौ लानाय जायो नैबे इजा सिटा नांगोन नै मोखानि सिटा नांगोन नैबे आबे उनथिंबाबो मोजां नाङोब्रा बिदिबा मोजां नाङो जनोसै नामा बेसांनो 1150 अ भाई ये गस्लाया 1150 सोरनोबा नांगौबा लांफाय नि डिसकाउन्टआव मोनगोन ना मोना डिसकाउन्ट पाइयो ना दा किमान दिबि आपनि नाय 1000 Turula 1000 इसको चाहिए 1000 किसी को लेना है तो इधर आ जा ए गिला के मार दिबि हाँ मेला दिलो मेला है क्या था गैरेज बहुत मोजां ड्रेस दङ लोगोफोर दिनै माने दखाना खुलिजोबाखै भुटाननि गेटआ खुलिबासो दखानखौ खुलिजोब गानना नायनो हरलाय दा खुलिजोबाखै नायदो लोगोफोर मा मोनसे ड्रेसखौ लांनाय जायो नैखौ मोजां दुम नैखौ गानना नायदो आयु ए सुपार नुदो होनाखै माने ओ मागो तुरुला abe नैखौ मोजां नांदोंमोन fokus लायाखै माने मारै नुदोंमोन नायलाय सुपार नुदोब्रा नै एक्टर बायदि नुखादो गिदान नुबाय माय थाबो गाननो बाखाय राहुल बायदि नामा नै किमान दिबि ओइ गार्लसफोरनि बरिया दोङोब्रा र' ओइ बारा मोजां गैया मान दामखौ सिपा पेप्रि पाब्रा दंसै नि ड्रेसफोरा कमुलिया इसिला मिते तामुलपुरर परा দাম বাড়ি আছে না সব বস্তুর দাম বাড়ি मान दरत पराय ओइथिं जन्था दोङो लोगोफोर जन्था কি কয় जन्था दोङ इयाव मोजांथार दोङो जन्थाफोरा नायगासिनो दोङो लानाय जायाखै नोंखौ बायबा नै नों मा बायगोन बाय खिथालाय मा बायगोन बायला फैसा गैया इसनि जेबो बायला फैसासो दोङो मा खालामनि क किमान दिबि तो कथिमा इन्टु नामा उनाव 1050 नांगोन इखो सोरनोबा नै कैसा ए इधर कर थोड़ा सा लेडी एक्स्ट्रा लेने न्यू मुंडा उधर सामने इधर कर पहले से पैसा नांगेगा 1050 फिउ राहुल माने नुजायाखै नों बाय नुजाब्रा सारे 500 दिबि ना नरा पारबि दे এখন কম হয় নেকি पैसा আমি ইউটিউব পাবো তোর তাত কিবা কাস্টমার আইবো কাস্টমার बर'नो मोनगोलै दा শুনে না 500 দি 1250 बर'निफोरखौ माबायावनो होगासिनो आबै खिथलाबो नायना ला नै কাস্টমার আইবো তো ওই আমি ভিডিও বানাই আছে কাস্টমার আইবো बापारे आंनो साजिगोन नायो बा तामामे हिरो नुखायो नाखै माने लांदो नांगौबा एक्स tuh लाला होमबा खारनोसै मिलागिने को लालाबाथ' खारनोसै ভাল পাওয়া আপিলো এনিব্ৰ কেলা পইচা আপিক পইচা আনবা দিম ভাল পইচা মান সব কিনি লৈ लाला होमबा न' tuh udah lah sih কিমান দিবি লাস্ট आं नेक्स्ट पैसा स्पेन्ड गिदिरले दे ও 1000 করে দিবি যা 1000 করে দিবি modan deh adi syah kan gua itu pada ngelis gimana লাস্ট কিমান দিবি lanai jala lagi fer lanai jala dresa poson berjayakai 800 woi 800 ne
दे लानाय जायाखै नै ओरैनो फायगारबाय न जोङो गैला नै गैला लानाय जादिया ओरैनो थांसै पकटिया बेसेबांसोआव 600 लाय फायदोलै नों 50 गार खमाय खालामनो हागोन फाय लालायनोसै नै माने दामा खमायलाय गोजौ जालाय जागासिनो दोङो ना ओमफ्राय दा बेसेबां 600 दा 600 बिदिनो थांफिननि मानो नायनि र' बै 50 रुपिसखौ खमायथारनो हायोथ' हायोब्रा ना दखाननि नाम दोना गैया दखान का नाम ओ दुकान ये था दुकान का नाम नहीं है ऐसे ही है फास्ट फूड देखो जरा से बेसां আৰু ইমান আহিলো আৰু আমাৰ তেল কথা আছে না আরে আমি ইমান কমত দিছো তাতে ৰঙিয়াত 1500 তাতে ল'ব পাৰা ইয়াতে 600 টাকা ল'ব নৰা 50 টাকা না ঠিক না दालाय लाथारलै 50 टाका माबानो थागोन नामा नों 50 टाका लालाय ला थौ लाला दे ओइ मा ड्रेस बायनो बायगोनलै जोङो नै 50 टाका नों 50 टाका गिदिं जाबाय गैला लानाय जानजिया थांसै फुट तामुलपुर लांफिनसै A few moments later. बायफिननोसै 600 आव लांसै गस्लाखौ दय नायनाया बेसांमोन बिदोंमोन 1050 बिदोंमोन लांनोसै नै लांसै अबे र' नों बरिया थाब्रा आइयो गानना खिथाया नामा नों खेबसेबो गाननोसैब्रा साबसक्राइबारफोरनो गानना खिथि लाबाय लोगोफोर 600 आव नैखौ लाबाय माला गैया दे गानलाय खेबसे गानलाय नायथो लोगोफोरा बायनो फायथो जोंनिया इउटुबाव जाय नायदे गानदै नै भुटान मामोन इखिनि जायगाखौ मा होनोमोन इखिनि जायगाथ' কি কয় দাদা মেলা ভুটান এনকে দরঙ্গা मेला भुटान दरंगा এই জায়গাनि नामा मेलाबो होनो भुटानबो होनो सुपार मार्केटबो होनो ओमफ्राय दारांगा पार्कि मेला बेयाव फै बाय खमाव मोनो नै गिरेसो लाबाय जों माबायाव 600 आव लाबाय जों आदाखौ गिरेसाथ' इखिनिया नङाना लाबाय लाया होननाया नै आदाया लाबाय गाइस लाबाय गस्ला होनायनिबो पार्टि होनांसिगोन दा गवाथ' जों सैमा बायदि खारथिं माबाय थादो बास जाबाय बाय लोगोफोर लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो बाय ओ बाय It's caught in the crossfire. It's caught in the crossfire.